Welcome to Umar Raja YouTube channel. दा जोङो रायजोनि माइ गायनाय हाबाफारि दङ दिनै बेहाय थांनाय दं नोंथांमोना लासै लासै नुगोन बे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नै अमा जायो अमा जा मा होनो जोंना बे रायजोनि माबा मा होनो माइ गायनाय हाबाफारि दङ रायजोनि दुब्लि बेयाव थांनो जोंना मैया खोथा फुबाय आखाइ आथिं सादों जुगासिनो ओमफ्राय बानायसै फार्स्ट टाइमसो आरोना नै हालमाजि गामिनि हालमाजि खै बिगा दोङो होनदोंमोनलाय माबाया 10 बिगा 10 खबर थिगानो ना नै बिथाङा आलि खोगासिनो खान्दा जों भेराघाट गामियाव बयनिफ्राय खान्दासिन होनबा बेनो गुसुंसिन मानसिया बेनो बेखायनो बेनि नामा खान्दा बे संसाराव देरसिन दुइसिन रावबो गैया देरसिन दुइसिन रावबो गैया जों बयबो खौसे मावगोन दांगोन जों लोगोसे Hey, jore, jore, hey, मैदान में बने, हैया, हैया, मैदान में बने लाइबो, hey, jore, jore, हैया, मैदान में बने, हैया, मनिखौ लेखाबोनो मावसि जानाय होनो निखौ मावसि जानाय होनो सिगां थैबाय बेनियो बोरै थाखा बेन गोबा बाला मानसिया बयबो माव hey jore jore हैया मैदान में बने हैया हैया hey jore jore हैया खौसेनि बोलो हैया हैया नै थांनानै आलमदो फोरनो थाखाय स्पेशल लाबोदो सेंग्राफोरनिया थाखाय गैया जाहैबाय जाहोगासिनो हालौवानो इनो गेसा भिडिअफ्रा